खुलुमबाय। दिनै बेलासिनि माखासे रादाबखौ आं फरायनो आखायाव लादों। रादाबखौ फरायनायनि सिगां नोंथांमोन गासैखौबो जोंनि बड'लेण्ड रिपाब्लिक निउस चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय। दानिया अननानै खौरांखौ जोबजासिम नायलांदो। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला मैया बिटिआर सोरखारनि गासैबो बिफाननि CSDफोरजों सावरायदों CEM प्रमद बर'आ आरो बिटिआर गोरोबथानि गासै दफाखौ थाबैनो मावफुंनो थांखि लादों होनना मिथिहोदों। चिरां जिल्ला खुंथाया हान्था-मेला हाग्रामा लामानि सायाव गोख्रों नोजोर होदों। जायखिजाया लामानि थासारि एबा हाखर-हालाखौबो 03664231316 9453105936 आरो 700201999637 नम्बराव फोरमायहरनो खावलायहरबावदों जिल्ला खुंथाया। हालेवबाय थानाय समावनो हरखाबै गिख्रंथाव सारअन्थाइ गावजाना जिउ गोमानाङो आबादारि गाला बसुमतारिया। बेखौनो चिरां दुवार UPPL दोलोनि मोनसे हानजाया गाला बसुमतारिनि नखरनि दुखुआव बाहागो लाहैदों। वर्ल्ड ब्लाड डनार डेजों लोब्बा लाखिना बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ थै दान होदों। बर' हारिखौ लेथेर-फेथेर खालामनानै फोजोबनो नागिरनाय BPFखौ जोगारनानै गोदान मोनसे समाज दानो नांगौ EM रनजित बसुमतारि। मिथिनो मोननाय बादिब्ला चिरां जिल्लानि इलिता बसुमतारिया बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिशन मेडिकेलनि इन्ट्रान्स आनजादाव पास जानो हाबाय। आगस्त दाननि सिगांनो लखिमपुर जिल्लासिम बड'लेण्डआ मोन 60 समस्ति जानो थांगासिनो दं आरो होखारस्रांनाय इभिक्शन जागोना 100% रोखा। जाय सुबुंफोरा 2006 मायथाइनि फरेस्ट डलार्स ACT बायदि हा लानानै रायजो जानानै दं बिसोरनि खोमोन दोंसेबो थानाय नङा बे बाथ्राखौ रोखा बुंथिदों EM रनजित बसुमतारिया। गोजोन्थों।